लोगोसे सोलिबाय थानाय बे गोदान बोसोरनि गोदान जानुवारि बेबायदि 2026 जोंनि गोदान बोसोरनि गोजोननायखौबो बयनिसिम जासिहरबाय आरो आङो स्पेसियली हामबाय होनो गोसो जादों नोंथांमोननिनो सासे इसोरनि बिसासि मावथि ब्रादार प्रदीप बसुमतारी बिथाङा आंखौ गोलाव समनिफ्रायनो कन्टेक्ट खालामदों आरो लोगोसे बेबायदिनो युथ्सनि लिडार्सफोर जेसांनाखि दङ आं हामबाय होनो गोसो जादों आंनोबो बेबायदि इसोरखौ सिबिनाय एसे मोजां बेबायदि खाबुखौ होनायनि थाखाय आरो इसोरनि बोरखौ नोंथांमोनजों लोगोसे नाजावफानो बेबायदि सुबिदाखौ होनायनि थाखाय हाजासे हामबायो बेनो आंनि थाखाय गिबि खेब नोंथांमोननि बेबायदि हांख्रायनायाव फैनो मोननाया आं बेबायदिनो गोजोननाय मोनदों आरो इसोरखौनो हामबाय होनदों इसोरा बाख्नाय जाथों हालेलुया प्रेज द लर्ड हालेलुया इसोरा अरायबो बाख्नाय जाथों आरो बेजों लोगोसे आङो फंनैसो बुंनो गोसो जाबावदों आं बिदा लिंदों बिथांखौहाय जोङो थांनाय डिसेम्बरावहाय लोगो मोनदोंमोन मोनसे प्रजेक्टआवहाय क्रिसमासनि प्रजेक्ट बानायदोंमोन आरो राजिब कुमार ब्रह्म बिथांखौबो हामबाय होनदों आरो बेजों लोगोसे आङो जेसेबांनाखि नोंथांमोननि लिडार्सफोर दङ सानडे स्कुलनिफ्राय लानानै पेरेन्टसिम जेसेबांनाखि लिडार्सफोर दं बयखौबो आङो हामबाय होयो आङो मेथाइखौहाय खननो आखायाव लादों अननायनि सोमोन्दै थोआ मोनो अनब्लाबो बियो जोंखौ जिउनि बासायगिरिफोर बुजिसुवा